नमस्ते, मैं हूँ रंगिना मुसाहारी। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। दिनैनि भिडिअआ नायनो इन्टारेस्ट जोबोर मोजां जागोन। फैसा लानो फै। नै सिख्लाफ्रा फैसा लाग्रा। टिकेटनि फैसा लागिग्राफ्रा। फुटबल खेला गेलेग्रा रावबानो गैथ'आ नै दा खेला जाथ'वाखै। आबैया साहाखौ साखिनायबाय नै गोदै जादोंना जाया? जों पार्टै एम्फौ गोजा पार्टियानो गोदैबासो मोजां जायो। खुगा सिथाबलायनायबासो मोजां। जोंहा मोसाग्राफोरनो साहा फुदुंनाया गोदै जादोंना जायाखै आबैया साखिगासिनो। नै गैया थिग रायलायखायो।